केरलांबा 90 टाका हरो। হ্যাঁ 90 টাকা हरो। 100 खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि दिनैनि गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना दासान्दि मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनै आंनि एम्फौआ अलरेडि गोमोन फैबाय, बेखायनो आं दिनै हमगासिनो। स' नोंथांमोन दिनै आं एम्फौखौ हमखांनानै मा खालामगोन नोंथांमोना नायलांबाय थादो। जोबजासिम नायोब्लासो मिथिगोन बा नुगोन आं एम्फौखौ हमखांनानै मा खालामगोन, न'आव जागोन ना मा खालामगोन। स' नोंथांमोना बायाब्ला, सम दङब्ला आरो सम गैयाब्लाबो सम दिहुननानै दसे समबाबो नायगोन होननानै आं दिनै आसा खालामबाय। स' नोंथांमोना बायाबा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दंबा नायलांबाय थादो। एम्फौखौ हमै बेहाय नैबे बस्थायावहाय माबा दोनदों, थालिर बिलाइ गोरान, बेनिफ्राय बेवहाय एम्फौआ बासा बा फिथोब खानो बा लुनो थाखाय बेवहाय सोनाय जादों। बे आरो मानखोलांबाय थायो नालाय गोजौहाय, बेनिखायनो बेखौ खाथेना दोनदों आरो दिरुंजों। बेनिफ्राय बस्था बे सिङावहाय माबा मा होनो बेखौ थालिर गोरान बिलाइ सोदों आरो। बे आंनि आइ बिखुनजोआ अलरेडि बे बस्थानिफ्राय दिहुननानै बे एम्फौखौ बोखागासिनो। बे फिथोब खानाय ना मा होनो, जोंना फिथोब खानाय होनना बुङो, बेखौ बोखागासिनो आरो आइया। आं भिडिअ बानायग्रा, ओमफ्राय आइखौ बोखानो होदों। आंबो बोखागोन दा दसेनि उनाव। ओमफ्राय मबाइल हमग्रा गैया नालाय, बेनिखायनो आइखौ थिखांबाय आरो आङो। ओमफ्राय मबाइलखौ हमदों नालाय आंनि एम्फौ बोखानायखौ नुनाय नङा आरो नोंथांमोना, गाज्रि दामोन। बे आंनि आइ बिखुनजो बोखागासिनो। अलरेडि बोखाखांबाय, बोखानानै दोनजोब्बाय आरो बेखौ बिथिंबो दङ, बेबो साइड दोनदों। जायगायाबो एसे खस्थ' नालाय, न'आबो गैया, बेनिखायनो बिथिं बिदि दोनदों आरोना। नैबे बोखानो गोनां थफ्ला, ओमफ्राय बे बोखाखांबाय आइया। बिथिं जाबोर आरि दं नालाय गाराखै। आरो ओरैजा आंनि थानाय रुमाव दं आरो बेखौबो जिरनो गोनां दा बेफोरो। दा बोखाखांनानै दोनदो आरो दा आङो जिरगासिनो दा आङो। गाज्रि दामोन, गाननायखौ नायनानै सिदा खालाम, मानो होनब्ला आंहा गोरिब न'खर आरो गरमबो, बेनिखायनो आङो लांगा दख'नाखौ खम गानो। आरो लांगा दख'नाया
500नि बा 400नि खमाव मोना नालाय बेनिखायनो बे खम दामनि दख'नाखौ गानो आङो जोङो अग्रं दख'ना बुङो आरो सानजारिफोरा गानो होननानै नोंथांमोनाबोथ' मिथिखायो आंहा खामानि मावै देलायनो सम मोना आरो देलायनाबो आं थानायनि माने समानो गैया बेनिखायनो जाब जुब बानायो आङो दसे सम मोनब्लानो दा आङो जिरनानै बेखौ बबे हाथायाव फाननो लांगोन नोंथांमोना नायलांबाय थागोन नोंथांमोना नुगोन नायोब्ला बेनो आरो लाजिनांगौनि गोनांथि गैया जों रावनिबो सिखाव खालामनो जायाखै नङा होनबा 100 puwa gager nambah 90 taka hor 90 taka hor ikhini lo sih sini nggak ada sih mau sini lebih naik Darat ke lang para pormo. Rakon bilang saja. Membuka kan. Oh, nah. Baik. Baik bilang na. Ayo.